साहा लोंलांदो साहा फुदुंसां न'आव रावबो गैमाराना बाजै ओहो बाजै न' बाजै नोंसिना माहाजोना नुयोब्ला उसुबिदा जागोनदां जेबो नङा मानसिखौनो सैखाथारलासो आङो मोनसे खोथा बुंनो आं बाजै नोंनि बर' हौवाफोरा खालि जौजोंल' गोदोनानै थायो जोंनि बांगाल हौवाफोरा हिनजावफोरखौ जोबोर अनोसो नंगौथ' आरो बाजै मा खालामदों सना नै आं ओरैनोसो दङ आं नोंखौ दिनै बिराद गोसोखांदों आरो नायनोबो लुबैदों आंबोथ' नोंखौ नायनो लुबैदों माथो खालामनो सम आरो बोथोरानो माथो नै बादा खालामो अब्ला आं नोंखौ लोगो हमनो थांनोसै नामा सना नाङा सना नों फैनो नाङा जोंनाव गामिनि मानसिफ्रा नुब्ला जोंखौ बिराद गिदिर खैफोदाव खोख्लैनो हागौ सना बेनिखायनोथ' आं नोंखौ लानानै थांनो सानबाय सना नोङो माथो बुंगोन आंबोथ' बे हौवाखौ एसेबो नायनो हाखाला नों जेब्ला लांगोन अब्लानो आं थांगोन होनबा दानो ओंखारदो सना आं नोंखौ लायगासिनो दं मामि नों बबाव थांनो नागिरदों मामि आं टाउनाव न'आव थांनो थां आं मेथाइ लाबोगोन दे दे हौवाफ्रा बबे बुस्थुखौ साबसिन मोजां मोनो दे आयु एथ' संखेब मासबो देनजारसिन गोलैनो नों मिथियो आं मिथियालै हाय बेलाय मा मिथिनो मुलासो मानसियानो मुला बिदिनो जाहैबाय हौवाफोरनि साबसिन बुस्थुआ जाहैबाय हिनजाव जाम्बा हिनजाव माथो ए हिनजाव आहा सानदों बाइक बै आदा जोहोलावनि हिनजावा बहाय थांनो नागिरदोंब्रा दहायनिफ्रायनो गारि नेगासिनो नंगौथ' जानलै गारिया खम नाङाब्रा दिनलाय हे मेरला गारि थांबायथ' गावसो गाखोआखै खोमा सोरबा फैनांगौ गैया बे जानो आयाय नाहरलाय लङै गानग्रासोसो थांबाय हनै माथो बाइक गाखोना नङा जाबाय नाहरलाय हनै नङाबा नङाबा बेथ' फावा मोजां नङालै बेनोथ' सासे गाहाम गथ' थालायनानै बे